सिगनेटरि हिसाबै बिथांमोनहा बुंलाबाय थानायखौ जोंबो नुदों ससियेल मिडियाफ्राव किन्तु बबेहायबा जोङो बुंफिननो बबेखौबा जों बुंफिनाखै मानोना बिथांमोना अपोजिसन पार्टिनि सासे माने सापर्टार बा सोरबा बिबानबो दङ सोद्रोमाफोर अपोजिसन पार्टियाव थानायखाय बिथांमोनाथ' अपोज खालामलांबाय थागोन अपोजिसननि धोरोम होननानैनो बुङो रुलिं पार्टिखौ नंबाबो नङाबाबो बिथांमोना सोंखारिनाय बायदिसिना बे रलखौ बिथांमोना लाबाय थादों बिथांमोनानो बुंदोंमोन जे BTRनि सिमाया लावा थगायजाबाय बायदिसिना जों जायफोर सुक्ति खालामदों जायफोर सुक्तियाव सागान होदों जोङो मा रायलायनानै बेयाव सागान होनाय जाखो BTRनि जितु एकर्ड बे एकर्डनि गिबि थांखियानो जाहैबाय BTCनि सिमा अरहोनाय सिमा लावहोनाय बेनो गिबि मोनसे थांखिमोन आरो बे थांखियानो जायाबालाय बोरै BTR सुक्ति खालामखो बा BTR सुक्ति खालामनायनि ओंथिया बहा थ' बेनिखायनो गोबां मानसिफ्रा बुजिदों जे BTR सुक्ति खालामदों माने सिमा लावगोन आरो बे बाथ्राखौ जों बुंबोबाय थादों नाथाय बिथांमोना अपोजिसननि पार्टि लाइननि मानसि जानायखाय बिथांमोना रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय सम बुंबोबाय थादों जाहाथे बिसोरा पलिटिकेलि लाभालाब जायो दा नुमारबाय जे दायो गहपुरसिम BTR ओनसोलाव हाबबाय थ' बिनि उनाव आरो गुबुन मोनसे प्रमान होबावनांगौ होननानै जों साना नंगौ एसे गोबाव जादों सुक्ति खालामनाय लोगो जानांगौमोन बिदि सानो नंगौ दे जों बोसोरसे बोसोरनै जों नेनांबाय एसे गोबाव जादों नाथाय फारि दायो BTR एकर्डनि दफाफ्रा मावफुंजागासिनो दङ आरो जेफोर जायाखै दाख्लै मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो बुंदों बबेबा 80% जानानै दङ बबेबा 70% दङ आरो बेफोरखौ थाबैनो होनना बुंदों थाबैनो बेफोरखौ 100% मावफुंजोबसिगोन होननानै बुंनाय जादों थ' बिनिखायनो जोङो सोरबा बुंबानो बुंफिननांगौ होनफिननांगौ बिदिखौ जों साना रायजो राजाफ्रा नुलांबाय थागोन जोङो सैथोआव थानानैनो जोङो हाबा मावगासिनो दङ गतिके 100% BTR जि एकर्डनि दफाफोर बेयो मावफुंजागोन बिथांमोनहा लुबैया नामा सानजानि सिमा बारायनायखौ जोबोद दुखुनांथाव आङो दाख्लैसो गहपुर हालामाव थांदोंमोन मोनसे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा बेवहाय रंजानाय मोन्दों दसे समनि थाखाय आंबो गहपुर हालामाव फरायसा आफादखौ लाफानानै बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन मानसिफ्रा आंखौबो लोगो हमफैदों गहपुर हालामाव थांदों होननायनि थाखाय थ' गोजोननाय फोरमायदों गोबाव बोसोर जाबाय जेबो जायाखैमोन खिन्थु एबारनि एकर्डआव गहपुरा हाबनायनि थाखाय बिथांमोना रंजानाय फोरमायदों दा बेनिखायनो जायफोर जेखि बुङा मानो जोंनि एकर्डआ मावफुंजाबाय बिनि थाखाय जोंहा गोजोननाय दङ आरो लासै माखासे दफाफ्रावबो मावफुंजागोन